मानाव गेदेर सार नोंथाङा इलेक्शन देरहाखांनायनि उनाव एमसिएलए जाखांनायनि उनावहाय बंसिगाव प्राइमारियाव दिनै बेरायफैदों बे बेरायफैनायनि गुबै जाहोना मामोन नोंथाङा एसे रायजोफोरनो फोरमायहरदो। जोंनि बिटिसि काउन्सिल इलेक्शन देरहानाया दिनैसिमाव 2 मास रानिं 13 थारिखआव 2 मास जागोन फैगौ 13 थारिखआव। स' आं दा बेखौनो मोनसे सिद्धान्त लादों जिहेतु आङो देरहाखांनायनि उनावहाय आंहा जिहेतु बनगाव समस्तियाव 13टा प्राइमारि दं बे 13टा प्राइमारियाव आं हाबजोबनो नागिरदों। दिनै मोनसे गोथार जों मोनसे प्रग्राम लादों बेनो जाहैबाय बिसिडिसि चेयारमेनजों लोगोसे मेम्बार्सफोर राननाय आरो लोगोआव टिसिएलसि चेयारमेनजों लोगोसे मेम्बार्सफोर राननाय। आं दा बेखौनो दिनैहाय बंसिगाव प्राइमारियाव आं दिनै 3rd टाइम आं जाबाय। दाखालि फार्स्टआव आफलागाव प्राइमारि, सेकेन्डआव दाउलिगुरि, नै दिनै 3rd। आं बेबादिनो 13टा प्राइमारियाव आङो बिसिडिसि चेयारमेनजों लोगोसे मेम्बार्सफोरखौ राननो थाखाय मोनसे प्रग्राम लादों। आं बाहायनो जिहेतु आङो देरहासार जाखांनायनि उनाव जोंनि बनगाव समस्तिनि जोंनि बिपिएफ दोलोनि जनगण आइ आफा बिदा फंबायफोरजों आं दिनै फेस टु फेस मोनसे इन्टारेक्सन खालामफैदों। जोबोद गोजोननाय मोन्दों। बिथांमोना आंखौ दिनै जोबोद गोसो खुसियै बरायदों। आंबो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आं आइ आफा रायजो राजाखौ आङो धन्यबाद होदों। मानोना बिथांमोना जोबोद खस्थ' खालामदों थांनाय इलेक्सनाव। बे खस्थ'नि फलखौ दिनै जों मोनबाय बिपिएफ दोलोआ। बे गासिबो रायजो राजानि खस्थ'नि फल जों दिनै बिपिएफ दोलोआ देरहासार जाबोनानै जों बिटिसिआव सरकार गठन खालामनो हानाय जादों आरो। दिनैनि समाव रायजो राजाफ्रा बिपिएफ दोलोआ थांनाय इलेक्शन समावहाय होलांनाय मोनबा गेरेन्टिखौ लानानै गोबां आसा खालामदों। नोंथाङा बनगाव समस्तिनि सासे एमसिएलए जानानै बिनि सायाव मा बुंनो सानो? औ निस्सय जोंनि मानगोनां श्रीजुत हाग्रामा महिलारि सारा गाव जे वार्डखौ होदों इलेक्शन स्टाराव जेखौ सारा लिरदों बा दायथ' होदों बेखौ गासिबो आखरे आखरे सारा मोनफा मोनफा मावलांनो थाखाय सिद्धान्त लाजोब्बाय आरो बे 100% जोंनि मानगोनां श्रीजुत हाग्रामा सारा बेखौ मावफुंलांखागोन। फैबाय थानाय एसेम्बलि इलेक्शननि थाखाय नोंथाङा बनगाव समस्तिनि सासे एमसिएलए जानानै माबादि प्रिपारेसनाव दं? औ बेनो मोनसे जोंनि थाखाय बे आं दा बे हाबनायानो मोनसे इलेक्शननि प्रिपारेसन। मानो होनोबा जोंना बनगावआव 3 एलएसिआव गोग्लैबाय, नैबे बंसिगावआ बावखुंग्रियाव गोलैहैबाय, जोंनि बनगाव समस्तिनिफ्राय 4 प्राइमारिया बावखुंग्रियाव हाबहैबाय आरो दतमायाव एलएसिआव 3 प्राइमारि हाबबाय। आरोबाव क'क्राझार एलएसिआव 4 प्राइमारि हाबनानै दं। गतिके आं बेखौनो फैगौ जिहेतु एसेम्बलि इलेक्शननि बा एसेम्बलि जानो गोनां जोंनि एमएलए इलेक्शननि असिलायैनो आं दिनै प्राइमारि बे प्रग्रामखौ लानाय जादों। बिसिडिसिजों लोगोसे बे प्रग्रामखौ आं एवारनेस होलांगासिनो दं। थांनाय समाव बिटिसि सेक्रेटारियेट प्लास एसेम्बलि हाउसाव माखासे भायलेन्स जाथाय जानानै थांबाय। बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? बेथ' जोबोद दुर्भाग्यजनक आरो निन्दाजनक जाथाय। मानो होनोब्ला बे मोनसे गोथार सदनसो, बे गोथार मोनसे जायगाखौदि थांनानै बुख्रे बुसि खालामनायनि थाखाय सोरबा जे थुलुंगा होदों, जाय बिथांमोना थुलुंगा होदों बेफोर निस्सय माने बुंनो थाङोबा निस्सय कापुरुषनि मोनसे खामानि जादों। आरो बेहाय बे सदना जाहैबाय जोंनिनो बिटिसि ओनसोलनि रायजो राजानि गांनाय उखैनायखौ जों बेनिफ्रायनो समाल'सना खालामनानै बिसार खालामनानै जों बेनिफ्रायनो दिहुनो। दा बेफोरबायदि गोथार मोनसे सदनखौ सोरबा दुष्कृतिफा थांनानै जुदि खालामहैदोंब्ला बिराद लाजिथावथाव बाथ्रा। आरो बे जोंनि भारतनि डेम'क्रेसियानो जोंनाव बाहाय गैया होनजानाय बादि जादों आरो जोबोद लासिंसिं बाथ्रा जादों जोंनि बिटिसिआव बे जाथाया। सारा रायजो राजाफोरखौ मा बुंनो सानो? आं बेखौनो बुंनो सानो जाहाथे बेफोरबादिनि दुरकृष्टिनि मानसिफोरनिफ्राय गोजानाव थानो आङो बयखौबो हांख्रायो रायजो राजाफोरखौ। जेसेबां जोंनि बिटिसि ओनसोलाव जिहेतु जों दा सरकार जाबाय, बिपिएफआ जोङो 32ल'खौ जनगणनि जों सरकार, जाहाथे आं बेफोरबादि निन्दाजनक खामानिनिफ्राय गोजानाव थाजानो लुगैयो। भायलेन्सखौ खालामनो नाङा, जोबोद गाज्रि जायो। जों पिसफुलि दाखालि जों इलेक्शनखौ देरहासार जालांबाय आरो बेबायदिनो जों पिसफुलि सरकार दालांनो जों नाजागोन हाग्रामा सारनि नेतृत्वआव। बेखौ जों जेब्लाबो आसा खालामो। थेंक इउ सार, थेंक इउ।